नार्सिं इनस्टिट्यूटनिफ्राय ट्रेनिं लानानै नोंसोरो हायद्राबादनि मोनसे हस्पिटालाव खामानि मावनो थांदोंमोन दा बेहाय नोंहा माखासे जेंना जानानै नैबे दसे फैथ'नो गोनां जाबाय गुबै जाथाया माबायदि जायामोन मा फोरमायगोन बे बेलायाव माने सारा जोंखौहाय बे इसिं हादोर नार्सिं इनस्टिट्यूटआव जोंखौहाय नार्सनि कर्स होदोंमोन आरो ओमफ्रायो जों माखासेया जिएनएम माखासेया जिडिए लादों आरो जिएनएमआ बेयावनो बे थार्ड बेसआव फार्स्ट होननानै खोनादों ओमफ्रायो जोंखौ होनदोंमोन आरो ना जिएनएमआथ' बेयाव गैया जास्ट जों बेयाव थिउरि माखासेल' फोरोंगोन होजोंसो जागोन नोंसिनि जिएनएमआ होनदोंमोन आरो हायद्राबादाव ओमफ्राय जोङो हायद्राबादाव थांबाय ओमफ्राय हायद्राबादावहाय जों मिथिबाय बेयाव जेबो कर्स गैया बेयावहाय हाउसकिपिं खामानिसो आरो जों सोंबायबो माखासे मानसिनावहाय होजों मावखांनाय हाउसकिपिं बिदि मावनाय मानसिफोरनावनो जों सोंदों ओमफ्राय बिथांमोना बुंदों बेयाव जेबो कर्स गैया जिडिए जिएनएम जेबो गैया बेयाव हाउसकिपिं खामानिसो ओमफ्राय बेखौनो जोङो सारनाव सोंफिनदोंबोमोन माथो सार बेयाव जेबो कर्सआनो गैया जोंथ' कर्स लानो होननानैसो फैदोंमोन बिदि बुंबाय ओमफ्राय सारा बुंदों नोंसोर मानो जेबो बुजियाखै नोंसिनि कर्सआ बेयाव नङा कलकातायावसो होननानै बुंबाय ओमफ्राय जोंथ' मिन्थियाखैमोन जोंनि एडमिसना कलकातायाव जादों ना मादों ओमफ्राय बेयाव होनबाय सार जोंथ' माथो मिन्थियाखैनोमोन कलकातायाव होननानै मालाथो जोंनि एडमिसना जाखो होनबाय नोंसिनि एडमिसना गोबावानो जाबाय खालामनानै दोनखाबाय नोंसिनिखौ बिदि होनदों आरो सारआ ओमफ्रायो होनबालाय गावगा बुंदों बेयावहाय नोंसोरखौ खामानिसो मावनो लाबोदों ओमफ्राय खामानिनिफ्राय मोननाय जा सेलारि बेखौहाय होजोंहाय हाब दाननानै हरगोन होनदों आरो ओमफ्राय बिनि उनाव 3 इयार्सनि उनाव जोंनि सार्टिफिकेटखौ होगोन होनदों ओमफ्राय जों सानबायखि उइदाउट थिउरि जोङो जेबो क्लास लाया गारा 12 घन्टा हाउसकिपिं खामानिखौ मावनानै जों बोरै सार्टिफिकेट लानानै मा कर्स खालामनाय जागोन मा खामानि मोनगोन जों फिउचारावहाय बेखौ साननानै जोङो पेरेन्टसफोरनो खिथाहरबाय माखासे एबसुमोननि ब्रादारमोननोबो खिथाहरबाय आरो जोङो बेयाव 12 घन्टा हाउसकिपिंनि डिउटि मावनानैथ' जोङो नार्स जानो हायाना दा नोंसोरखौहाय बे थगायनाय जाबाय दा बेनि सायाव मा राहा लाजानायखौ लुबैयो जों सारा जे जोंखौ थगायबाय जोंना गोबां खरसा थांबाय जोंनिफ्राय जिएनएमनिफ्राय बियो 30,000 लादों सोरनिफ्रायबा 50,000 लादों ओमफ्राय जिडिएनिफ्राय सोरनिखौबा 6,500 ओमफ्राय सोरनिखौबा बिदिनो 10 ओमफ्राय सिगांनि बेचफोरनिखौ 15,000 लादों होननाय खोनादों आरो ओमफ्राय जा जोंनिफ्राय फैसा थांबाय आरोना जोंनो बेखौहाय नांफिनगौ जेन' जों बे फैसाजों माखासे खामानि माबा फिउचारावहाय मावलांनो हानाय बायदि खामानि क्रिएट खालामनानै लानो हायो जिउआवहाय बेखौ बुङो आरो जोङो होजों थांनाया 31 जनमोन ओमफ्रायो 12 जना थाबोबाय ओमफ्राय 18 जन फैदों ओमफ्राय सासेया ओरैनो बेलेगाव थांबाय आरो नोंथांमोना दा बिदि प्रब्लेमाव गोलैबाय आरो इयुनावबो गोग्लैनो हागौ दा मा नोंथांमोननि इयुनाव कर्स लानोबो माबा खावलायनो सानो औ लानो सानो सारा जोंनो बे खामानिखौहाय खिथाखायोमोनबा सिगाङावनो बेयाव जेबो कर्स गैया खामानिसो जागोन होनना खिथाखायोमोनबा जों थाङामोन ओमफ्राय जों दा जे जुनियर दा कर्स लागासिनो माखासे दंबावो जुनियरफोर जों बिसोरनो खिथाहरदों आरो जों बिदि खामानिसो मावनांदों बेयाव कर्स गैया होननानै बुंनायाव बिसोरो बुंदों आयौ बिदिसो थगायदों होमबाथ' जों थाङाना बिदि होननानै बुंदों जोंनो बेखौ खिथाखायोमोनबा जोंबो थांनाय नङामोन खिथाखायोमोनबा ओमफ्राय बेसेबां दिनसोनि उनाव नोंथांमोना दा जिखिनि कर्सखौ मोननांगौ होनना बेसेबां दिनसोनि उनाव मोनजानो लुबैदों जोंनिखौ जिएनएमखौ बोसोरथामनि उनाव होनदोंमोन आरो फैसाफोर खरस थांनायाव माने फैसाखौ मास मोनसे डेट लादोंमोन सारा जों बुंखादों सारखौहाय मास मोनसेनि गेजेराव बियो होफिनाबा जों एक्सन लागोन आरो आयेननि हेफाजाब लागोन जों एफा गिदिरबो खालामनो सानाखैमोन ओमफ्राय सारा दा गावनि गोरोन्थिखौबो बुजियाखै जोंनि अपोजिटसो बुंगासिनो गाव गनायनानै लायाखै गावनि गोरोन्थिखौ ओंखायनो जोंनो मास मोनसेनि गेजेराव जोंनो जोंनि फैसाखौ होफिनाला जों गेदेर एक्सन लानाय जागोन आरो आयेननि हेफाजाब लागोन जों